जों गोख्रोङै रायजोफोरनिसिम मोनसे मेसेज होनो सानदों। दिनै बिथां बनजार दैमारिया 17 बोसोर राज खालामनानै BPF राजखान्थि दोलोआव थानानै दिनै रायजोफोरनि बे समस्थियाव मा मावखो मा मावाखै जों गासै खोथाखौबो मिथिजोबो आरो रायजोफोरनिसिम जों मोनसे मेसेज होनो नागिरदों। बिथां बनजार दैमारिया दिनै MCLA जाबाय, स्पिकार डिपुटि स्पिकार जाबाय आरो जोबथारनायाव EM जादोंमोन बिथाङा। दिनै रायजोफोरनो मा मावना होनो हायो मा मावना होनो हायामोन। बिथाङा दिनै गामियाव थांनानै रायजोफोरखौ थगायनो सानदों, खिन्थु बिथाङा रायजोफोरनि जेबो मावाखै। बिथांमोना ओरैबायदि दुर्निति खालामदों जे बेसेबांनिखि बेयाव कालिंदुवाराव BCDC दङ, बे BCDCनि चेयारमेनफोरखौ बिथाङा मुर्गा बानायदों, माने चेयारमेनफोरखौ फासायदों। मानो होनोबा BTCनिफ्राय जेबो फान्ड गैखाया ब्लक लेभेलाव। दे चेयारमेनफोरा दिनै मा खालामदों, जेबो फान्ड मोनैनि बे सेन्ट्रेल स्पन्सार IOY न' आरो बे PMAY आरो बे MGNREGA बेखौनो होंगो दोंगो खालामनानै गोबां जाख्ल'दों आरो खामानिया स्पेसियेलि मोनसेबो जाफुङाखै। आरो बेल' नङा, बिथां बनजार दैमारिया गावनि समस्थियावनो गोबां स्किमखौ जाख्ल'दों। दिनै बनजार दैमारिया गावनि LED फान्ड, रायजोफ्रा बिथांनाव कुइसन खालामो, LED फान्ड, लकेल एरिया डेभेलपमेन्ट फान्ड, बेजों मोनसेबो खामानि मावाखै। आरो SCA स्पेसियेल सेन्ट्रेल एसिस्टेन्ट, बेजोंबो मोनसेबो खामानि मावाखै। आरो सिक्स फाइनान्सआव कौटि पार्सेन्ट जानानै बिथाङा खामानि रानदों। दिनै बे फैसाखौ द्र' खालामदों। आरो WPTनिफ्राय गोबां फान्ड फैदोंमोन, बेखौबो मावफुङाखै। गासैबो थिखादारफोरजों राननानै जादों। दिनै बिथाङा बुंदों बे खामानिया आं मावनाय, बे खामानिया आं मावनाय, खिन्थु बिथांनि खोथाया मोनसेबो सैथो नङा। दिनै BPF सरकारा गोबां डेभेलप जादों होनना बुंदों। बैफोर स्किमफ्रा गासैबो इसुजों फैफानाय। दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ ओरैबायदि फैसा हरदोंमोन, ओरैबायदि डेभेलप खालामदों, बेखौनो BTCनिफ्राय जों मावदों होनना बुंदों, खिन्थु बे मोनसेबो खोथाया नङा। दिनै बिथांमोना बनजार दैमारिखौ आं कुइसन खालामदों जे एनुवेल प्लेननिफ्राय PWDआव बबे मोनसे खामानिखौ मावखो? दिनै इरिगेसनाव बबे मोनसे खामानिखौ बान्दो बा सुइस गेट मावखो? दिनै बिथाङा बुंबानो जागोन नामा? बिथाङा दिनैसिम LP स्कुल गंसेबो लुवाखै। सोलोंथायावनो होन, हेन्डलुमावनो होन, भेटेनारियावनो होन, एग्रिकालसारावनो होन, फैलार। बनजार दैमारि बेफोरखौ हिसाब लाया। गावहा कमिसन मोनजानांगौ, सेहरा देखायनांगौ, फरेनाव थांनो मोननांगौ, गिदिंनांगौ, माने गाजा देखायनो मोननांगौ। मावजिनि बारलाय नेवलायनि बारलाय। बिथाङा दिनै आदिबासिनि भट बा असमियानि भट टारगेट खालामदों। नेबा होआ बिसोरबो। दिनै रायजो राजाफ्रा बयबो सोलायनायखौ लुबैदों, दिनै चेन्ज लुबैदों। दिनै बिसोरबायदि बद्दा बे EM, बे हाग्रामानि बे बद्दा सरकार, बेयाव थानो गोसो गैला रायजोफ्रा। दिनै खौसे जाबाय। दिनै रायजोफ्रा सैथोयैनो सोलायनायखौ लुबैगोन आरो बयबो खौसे जादों आरो बयबो स्ट्रंलि दिनै UPPLखौ गोसो गोरबोजों दिनै सापर्ट होनो रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोदों। दिनै BPFआव गैला। दिनै BPFত মই এটা কথা ক'ব বিচাৰিছোঁ, আদিবাসী লিডাৰ আছে এই ওদালগুৰিৰ প্ৰদীপ নাগে হাগ্ৰামাৰ পৰা 30 লাখ লৈছে আৰু শ্যামসুন্দৰৰ পৰা 30 লাখ লৈছে। এই 30 লাখ 60 লাখ টকা লৈ পালে নিজৰ জাতিক এইফালে অলপ বিক্ৰী কৰি আছে। নিজৰ জাতিক কিবা ST কিবা ষ্টেটাছ পোৱা নাই, কিবা পোৱা নাই, এইবিলাক কৈ আছে। এইবিলাক সব প্ৰদীপ নাগৰ লেথৰা ৰাজনীতিক। আজি আদিবাসী ৰাইজে বুজি পাইছে যে আমি কাৰ লগত থাকিলে লাভৱান হ'ব। আজি 17 বছৰত BPF চৰকাৰে কি কৰিলে, দুৰ্নীতি ভ্ৰষ্টাচাৰ, এইটো দেখা পাই আহি আছে। গতিকে আজি আদিবাসী ৰাইজেও সজাগত হৈছে। আজি ইণ্টেলেকচুৱেলবিলাক UPPLত ছাপোৰ্ট কৰিছে। 100% আমাৰ UPPLে জিকিব আৰু চৰকাৰ 15 তাৰিখত আমাৰ UPPLৰ চৰকাৰ হ'ব। আৰু কেইটামান কথা মই কেইদিনমান কালি পৰহি মই কৈ আছোঁ, বহুত কথা আছে, এইখিনিতে মই সামৰণি মাৰিলোঁ।